खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ट्राइबेल बिल 2019 खौ हेंथा खालामनानै आसामनि दाब दाब जायगाफोराव 12 घन्टा उखैहाब सोमावसारदों। अदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव पिपल्स रेली सिसिट'नि बानजायनायाव मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै मैया मोनफ्रोमबो साब डिभिजननि मावख' 12 घन्टा धरना। क'क्राझारनि बागानपारा गामियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमा। भेरगाव सारियालायावबो सिसिट'आनि 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि। बिजनी एसडिअ अफिसनि मोखाङाव मैया सिसिट'आनि 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि। मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि हेंथायै मैया क'क्राझाराव 12 घन्टा उखैहाब धरना। चिराङाव सामब्रैनि हाबाफारिजों फुड फेस्टिवल। थांनाय 12 फेब्रुवारि खालाराव मेदाघाट आनसलिकनि सिङाव थानाय गथ'सा गियान हस्टेलाव गोथार मंगलबार बाथौ सानाव हस्टेलनि सिथ्लायाव गोदान बाथौ गायसननाय जायो। जनजाति खालामनो नागिरनायनि हेंथा खालामदों आसामनि जनजाति आफादा। मैया 13 घन्टा उखैहाब धरना। मैया मोनाबिलियाव बरमा एबसुनि बनजार हानजा सुरनाय। बर' रेबग्रा जुथुमनि 2019 मायथाइनि मार्च दाननि 17 मार्चआव होनो गोनां निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था 25,000 रां बान्थानि थाखाय गांसेबो सुजुनाय बिजाब मोननाय जायाखै। चिरां जिल्लानि रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय एरेंगापारा फरेस्ट ब्लकआव मैया गार्जा फुजा होनाय जायो। एसएससि जिडि थाखो 10 खोलोबनि आनजादा मैया हादोरनाङै जानानै थाङो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। ट्राइबेल बिल 2019 खौ हेंथा खालामनानै आसामनि दाब दाब जायगाफोराव 12 घन्टा उखैहाब सोमावसारदों। थांनाय 12 फेब्रुवारि धेमाजियाव क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबल अर्गेनाइजेशन आसाम एबा सिसिट'आनि बानजायनायाव धेमाजि आसाम जनाय सदराव मैया 12 घन्टा उखैहाब सोमावसारनाय जायो। जिल्ला ट्राइबेल संघनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो बे सोमावसारनायखौ हेफाजाब होदों होननानै मिथिनो मोननाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोना मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि मावफारिया बायदियै आसामनि मोनद' गोजौ थाखोनि गोबां सुबुं सानखो थानाय हारिसाफोरखौ सिडिउल ट्राइब एबा ट्राइबेल बिमुंनि गनायथि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै मैया फुंनि 7 रिंगायाव मोनाबिलिनि 7 रिंगासिम 12 घन्टा उखैहाब सोमावसारनाय जायो। अदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव पिपल्स रेली। अदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव बर' उइमेन जास्टिस फराम, BWJF, BPCPI, SIPR बानजायनायाव मैया NDBPR रन्जन दैमारि बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजाखौ थाबैनो बोखांना लाफिननांगौनि दाबिजों मैया 12 फेब्रुवारि खालाराव पिपल्स रेली सुबुंनि लामा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव आबोबनि दैदेनगिरि अनजालि दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव गासै ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ सोमावसारारि खालामो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारि। सिसिट'आनि बानजायनायाव मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै मैया मोनफ्रोमबो साब डिभिजननि मावख'आव 12 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। अदेबानि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सालबारि महकुमानि खाथियाव सिसिट'आनि दैदेननायाव 12 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिखौ मोनद' हारिनि एसटि होनो मोना होननानै सोमावसारनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव गोबां बर' रायजो राजाफोरा लैहोर लैहोर बाहागो लाफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। क'क्राझारनि बागानपारा गामिनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमा। थांनाय 12 फेब्रुवारि 2019 खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ सानसेनि आबुं हाबाफारि लाना आलांगि बाजार खाथिनि बागानपारा गामि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि फुंबिलिनि समाव गिबि बोराइ बाथौआव खुलुमजेनो बाथौ गुरु मानगोनां मनरन्जन औवारी। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि जेनेरेल नार्जारी बिथाङा आरो रुंसारिफोरनो आलारि बाथि सावजेनो मानगोनां मेमर सिंह बसुमतारी बिथाङा। गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैयो रक्तिमा बसुमतारी, मेरु माइनाव बाथौ आफादनि लेङाइ आफादगिरि। बुंथिगिरि आलासि मानगोनां राजु नार्जारी, आफादगिरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गुदि बाथौ आफाद आरो गाहाय आलासि महरै नुजानानै बाहागो लायो मानगोनां डक्टर बारहुंखा मुसाहारि, बिबुंगोरा फिल'सफि, हेड अफ डिपार्टमेन्ट क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज। गाहाय आलासि बिथाङा बाथौ धोरोमनि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखिलाङो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय जेनेरेल नार्जारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां।
भेरगाव सारियालायावबो सिसिटुवानि 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि आथिखालनि मिरु सोरखारा मन्द हारिनो एसटि होनायनि हेंथायै 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारिखौ उदालगुरि भेरगाव सारियालायावबो सिसिटुवानि बानजायनायाव लानाय जायो। उखैहाब धरना हाबाफारियाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानानै सोरखार हेंथायै स्लगान होनायजों सोरखारखौ हुसियार खालामनानै होयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा। बिजनी एसडि अफिसनि मोखाङाव मैया सिसिटुवानि 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि मन्द हारिनो एसटि होनायनि हेंथायै मैया बिजनी एसडि अफिसनि मोखाङाव 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। मन्द हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै मैया क'क्राझाराव 12 घन्टा उखैहाब धरना। मैया थांनाय 12 फेब्रुवारि खालि क'क्राझार जिल्लानि चिल्ड्रेन पार्कआव 12 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिखौ सिसिटुवानि बानजायनायाव लानाय जायो। बे धरनायाव सिसिटुवानि गोबां बिबानगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। धरना होनायनि जै मन्द हारिनो माब्लाबो एसटि होनाय जाया होनना आसाम सोरखारखौ हुसियार खालामनानै होयो। मन्द हारिफोरा जौगाखां आरो बां सुबुं सानखो गोनां जानायलाय बिसोरनो एसटि मोननायनि थाखाय गनायथाय नङा होननानै धरना खालामग्राफोरा बुंथियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सुबुंसा बसुमतारी बिथाङा। चिराङाव सानब्रैनि हाबाफारिजों फुड फेस्टिवल 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय 14 फेब्रुवारि खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों चिरां सापागुरि सेराव फुड फेस्टिवल खुंनाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गासै रोखोमनि जामुं फाननाय बायनाय लोगोसे हारिमु आयदाबो लाफानाय जायो। खमैबो 80 गलाफोरा जामुं फानफैनाय नुनो मोननाय जादों होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों लोखिराम बसुमतारी बिथाङा। थांनाय 12 फेब्रुवारि खालाराव मेदाघाट आनसलिकनि सिङाव थानाय गथ'सा गियान हस्टेलाव गोथार मंगलबार बाथौ सानाव हस्टेलनि सिथ्लायाव गोदानै बाथौ गायसननाय जायो। बे बाथौ गायसननाय हाबाफारिया मेदाघाट बिया बाथौ गौथुमनि लाइमोन आफाद माइनाव आफाद एबा आरज हानजाया मिलौदो देंखोजों आरज गाबनानै आफा बोराइ बाथौखौ बरायो। लोगोसे बर' फरायसाफोरनि इयुन जिउआव गोजोन आरो धोरोमनि सानथाया बेरखांगोन। फरायसा गथ'फोरनि इयुन जिउ सोराङाव फैगोननि मिजिंजों दावगानाय हास्थायनाय फोथायलायनाय सहायलायनाय बोर बिनानै आरज गाबनायजों उन्दैनिफ्रायनो दोरोङारि बाथौ सानथौजों फोरोंलांनायनि मिजिंजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरां बिजोङाव गाहाय दैदेनगिरि बिथाङा फोरमायो। एसएससि जिडि थाखो 10 खोलोबनि आनजादा मैया हादोरनाङै जानानै थाङो। गुवाहाटी आयन डिजिटेल जन बर्जार मिरुआवबो 3थि शिफ्टनि आनजाद होग्राफोरनि भिर नुनो मोननाय जायो। गुवाहाटीनिफ्राय जोंनि रादाबगिरि सन्तोष रामसियारि। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय हेरेंगापारा फरेस्ट ब्लकआव मैया गार्जा फुजा होनाय जायो। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय फुजाखौ बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै मेहेर गोनां खालामो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों रुनिखातानिफ्राय सुमेरु बसुमतारी बिथाङा। जनजाति खालामनो नागिरनायनि हेंथा खालामदों आसामनि जनजाति आफादा मैया 13 घन्टा उखैहाब धरना। आसामनि मोनद' हारि थाइ आहम सुथिया कच राजबंशी मरान मटाक आरो साहा जनगोष्ठीफोरनो शेड्युल ट्राइब्सनि मानथाखो होनो थाखाय मिरु सोरखारा रायजो सभायाव दैखांनाय बिलखौ थाबैनो दैखांना लानो दाबि खालामनानै बाक्सा जिल्लानि मसलपुराव फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि लानाय जायो। राजनैतिकভাৱে কি কথা দিছে বা সরকারলৈ কি আলোচনা কৰি পেলাই কি দিব লাগে এইটো আমি এতিয়ালৈকে ক্লিয়াৰ কৰা নাই। 12 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि लायो बाक्सा जिल्ला ट्राइबल संघ एबसु राभा फरायसा आफाद बर्मन कसारी जातीय परिषद मदाहि फरायसा आफाद सरनिया फरायसा आफादफोरा जुदि बिलखौ दैखांनानै लाफिनाब्ला राजा लामायाव ओंखारबोगोन होनना सियार होयो। बाक्सा जिल्ला ट्राइबल संघनि आफादगिरिया धरनानि बुब्लियाव बेबायदि बुङो। बर्मानिफ्राय जोंनि खौरांगिरि दिलीप बर'। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। मैया मोनाबिलियाव बर्मा एबसुनि बन्जार हानजा सुरनाय बर्मा एबसुआ मैया 12 फेब्रुवारि खालाराव बन्जार लानानै हानजा सुरो बर्मा नोगोराव। एबसुनि बिबानगिरिफोरा बिजेपि हाय हाय 6 जनगोष्ठीक जनजातिकरण बन्द करक बिजेपि हटाओ जनजाति बचाओ सर्बानन्द सोनोवाल हाय हाय बायदि रोखोमनि स्लोगान होयो। बन्जार हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवो बर्मा एबसुनि बारग' नेहाथारि कनक बर'आ। बर्मानिफ्राय जोंनि खौरांगिरि दिलीप बर'।
बर' रायग्रा जथुमनि 2019 मायथाइनि मार्च दाननि 12 मार्चआव होनो गोनां निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था 25,000 रां बान्थानि थाखाय गांसेबो सुजुनाय बिजाब मोननाय जायाखै। बर' रायग्रा जथुमा जोबोद दुखुयै फोरमायनांगौ जादों दि बरमा रायग्रा जथुमनि 2019 मायथाइनि मार्च दाननि 12 मार्चआव होनो गोनां निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था 25,000 बान्थानि थाखाय गांसेबो सुजुनाय बिजाब मोननाय जायाखै दासिमबो। मोनथिनो मोननाय बादिब्ला उन्दै लिरगिरि बैसोआ 16 बोसोरनि उन्दै जानांगोन आरो 10 थाखो एबा 10 नि सिङाव फरायनाय जानांगोन। थांनाय 10 फेब्रुवारि 2019 खालारखालि बिजनीआव थानाय थेंफाख्रि भवनाव खुंनाय बर' रायग्रा जथुमनि मावफुं आफादनि जथुमाय आजावनाय थांखि बायदियै गोजौ मख'नाय बान्थानि थाखाय गोदानै आखाइजों लिरनाय लिरबिदां हांख्रायफिननाय जादों। बे आखाइजों लिरनाय लिरबिदांखौ फैगौ 25 फेब्रुवारि 2019 नि मादाव गाहायाव मख'नाय थं एबा थावनियाव जमा होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जादों। लिरबिदांफोर खन्थाइ मोन 30टा खन्थाइ थानाय एबा बांसिन, सुंद' सल' खमैब्लाबो 50 बिलाइ थानाय, सल'मा खमैब्लाबो 50 बिलाइ थानाय, नायजाब आबुं नायजाब मोनसे। मख'नो गोनांदि सायख'जानाय लिरबिदांखौ बर' रायग्रा जथुमा साफायना दिहुनगोन। साफायनायनि थाखाय बर' रायग्रा जथुमा बान्था मोनगिरिनिफ्राय 5,000 रां दानना लाखिगोन। आखाइजों लिरनाय लिरबिदाङा जमा होनायनि थंफोरा जाबाय क'क्राझार जिल्लानि थाखाय सारदा प्रसाद मुसाहारि, बागानसालि, कन्टेक्ट नम्बर 9957332748। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेसेनोसै। गोजोन्थों।